स्टेट अफ कलरेड' बियो साउथ आमेरिकानि बेयाव जिनि बे जायगानि माबानि मुङा जिथु सेक्रेटारि अफ जेनेरेल सेक्रेटारि अफ कलरेड' स्टेट बिथाङा बेयाव साइन होनाय दङ बिथांमोनहा लिगेल डकुमेन्ट दङ बिसोरो मोनसे ब्लकचेन मा होनो बेखौ टेक्न'लजि बिथांमोना बिजनेसखौ खालामनो हागोन बिदि होननानै सार्टिफिकेट दङ आरो जोंनो गथायहरदों बेखौ बेफोरबायदि एपखौ बानायनो हायो होननानै जोंनि बेफोरबायदि जायगायाव आं हायो होननानै साना जोंहा बिदि सफ्टवेरनि जेबो नलेज गैया बेबायदि बानायलायनो हानाय सोरबा दङब्ला आं मिथिया खिन्थु आंहा बेबायदि जेबो नलेज गैया आरो आंहा बिदि गोजौनिजों वाट्सएप मेसेजनि अनगायै जेबो सम्पर्क गैया खौरां बुथुमगिरि नोंथांमोननिसिम साफ्रोमनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय जासिबाय आरो साफ्रोमबो बर' राजाफोरनिसिम आंनि खुलुमनाय जासिबाय आंनि मुङा मिथिंगा नार्जारी आङो नैबे दा सोलिबाय थानाय जिथु ट्रेडिं एपनि भाबु जिथु फेक बिनि बेलायाव जिथु आंनि सायाव इलिगेल मोनसे एलिगेसन लाबोगासिनो दं बे आङो आंनि फरायसाफोरखौ बे माबायाव लाबोदों होननानै बेखौ आङो एसे फोरमायथिनो सानदों गिबियावनो आङो नैबे जिथु ट्रेडिं एप YBY फान्ड बिनि सोमोन्दै आं एसे फोरमायनो सानदों बेखौ आङो गिबियावनो फेसबुकआव मोनसे पस्ट मोनदोंमोन जाय समाव गोबां एपफ्रा ट्रेडिं एपफ्रा सोलिगासिनो दंमोन जेरै CLS बाजाज बे सोलिफुबाय थानाय समावनो बेखौबो लोगोसे आङो फेसबुकआव मोनदोंमोन बै समाव बेबायदि नागिरफुनाय समाव आं बेखौ मोननायलाय बेखौ आं नायनायनो होननानै पस्टखौ एसे लिंकखौ थुनायाव हजोंनिफ्राय मोनसे आंनिसिम रिप्लाइ फैदोंमोन बेखौ नोंथाङा मावनो हागोन मोजां होननानै मोनसे आमेरिकान एप होननानै जेब्ला बेखौ लिंक खालामो अब्ला बिथाङा सोंदोंमोन नोंथाङा बले एसे एक्सट्रा आर्निं लुबैयो नामा होननानै आङो जेब्ला एक्सट्रा आर्निंखौथ' बयनोबो नांखागौ बे हिसाबै आङो होननायाव आङो माने बेखौ थाबैनो आजावाखैमोन आं लासैनो बेखौ नायनानै उनाव जेब्ला आङो लिंकखौ थुयो अब्ला बेनिफ्राय माने मोनसे रेफारेल कड फैयो जाय रेफारेल कडजों आं बेखौ हाबनो हायो बे रेफारेल कडखौ थुखांनायनि उनाव बिथाङा गुबुन सासेनो फरवार्ड खालामना होयो माने ट्रेडिंखौ बोरै खालामो लोगो रेफारेल कडखौ हरखांनायनि उनाव आङो बे माबाखौ जिथु पस्ट बेखौ आङो स्क्रिनशटबो खालामना लानो माने गोसोआव फैयासै बे दा आंजों माने आं बेखौ दा नायबा मोनफिनासै खिन्थु दा आंखौ बै माने जिथु जाय पस्ट होग्रा बिथाङा बै माने YBYनि सासे गुबुन सासे माबाजों माने सुबुंजों आंखौ जइन खालामनो होयो बिथाङा आंखौ बोरै बे ट्रेडखौ बोरै अपारेट खालामो बेखौ फोरोङो बे फोरोंनायनि जाहोनाव आङो माने बेखौ रोङो माने बे एपखौ माबोरै अपारेट खालामनांगौ बेखौ रोंनानै आङो लासैनो सानथामसोनि उनाव 6 फेब्रुवारियाव आङो बेयाव जइन जायो 600 रां होनानै 600 रां होयोब्ला 200 रां बारायफायो गासै 800 रां मोनो 800 राङा हरसेयाव ट्रेड जानायनि उनाव 300 रां मुलाम्फा जायो हाबो वालेटआव बा 300 जों बे 830 राङा वालेटआव जमा जाफैयो थिग बिनि उननि हराव आरोबाव 8 बाजियाव हरनि 8 बाजियाव माने आरो ट्रेड जाबावनोसैलाय बे ट्रेड 830 रांनि सायाव माने बिनिफ्राय 6% ट्रेडिं जायो आरो माने बिदिनो प्रफिटआ सानफ्रोमबो एड जालांबाय थायो वालेटआ बांलांबाय थायो बेनिफ्राय खोन्थाहरबाय मा बे मिनिमाम उइड्रला 300 रांखौ आंखौ बख'नोबो थिननायबाय आं बख'नायबायबो बे लोगो अट'मेटिक आंनि बेंक एकाउन्टआव हाबफैदों बेखौ नुनानै आङो लासै सप्तासेनि उनाव आंनि अनजालि बिसिनो आङो बेखौ सिरि बिनि मबाइलाव आंनि लिंकखौ बारहोनानै माने जइन जाहैयो 600 रांनि
आंनिनो रांजों आं 600 रांखौ जइन जानानै बेयावबो 800 रां जमा जायो आरो आंनि वालेटआव 600 रांनि 15% 10% 90 राङा आंनि वालेटआव प्लास जायो बिदिनो राङा थाबैनो बांनायखौ नुनानै आङो माने न'नि बिबोनांफोर दङ बिसोरनो लासै लासै सप्तायाव सासे सोलांनानै बांलाङो आरो बिनिफ्राय न'खरनि मानसिया बिदिनो एसे एनै बांलांनायजों माने बांलाङो आरो बे बिजनेसा दिनैनि समाव जे नोंथांखौ ओनसोल नाङैनो जे सारा आसामाव सावरायबाय थादों बे एप्सखौ गोबां मानसिफोरखौ माने इनभल्भ जादों साख्रि आवलाखौबो गाराखै सोरबा समाज सिबियारिखौबो गाराखै दा बेनि बेलायाव मा क्लियारिफिकेसन होनो सानदों आंनि न'खरनि बिबोनांफोर आरो न'खरनि बिसिफोरनोल' होदोंमोन खाथि खालानि असंलागो न'खरनिफ्रा आंखौ लासै लासै मिथिलांदोंमोन माने मा बेलाय होननानै खालामनायखौ नुनानै गावसोरबो बे समाव 600 रांल' नालाय 600 रां दं 1500 रां दंमोन बिदिनो मा नुनानै नायनायनो होननानै लानायदोंमोन आरो जिहेतु 600 रांल' नालाय आरो बे समाव गुबुन एपबो सोलिखादोंमोन जिहेतु जेरै CLSफोर सोलिगासिनो दंमोन आरो बाजाजफोर सोलिगासिनो दंमोन दा बेफोरखौबो माने लासै लानानै बेखौबो बिथांमोना लानानै नायनायनो होननानै लानायखाय आरो नंगौ रांफ्रा बेंकआव फैमारदों माने प्रफिटआव जामारदों बेनिखायनो बिथांमोना लासै लासै स्प्रेड खालामबाय दा बिथांमोना सोर सोरनो हैदों माबायदि बुजायदों बेखौ आं मिथिला आरो बे आंखौ लाफानानै बिसोर मावाखै बेबायदिनो बिसोरो बुजायहैनानै बे YBY फान्डआ लासै लासै बांलांनानै दिनै फेब्रुवारिनिफ्राय आगष्ट दानसिमा फाक्का बे सोलिबाय थादों आरो बिदिनो माने आङो एसे रां मोननो हादों आरो रां मोननायजोंनो आङो गुबुन माने हाबनो गोसो जानायखौ आंनिनो रां होनानै होनाय जादों बेखिनियानो आरो समाव गुवाहाटीयाव जितु पाब्लिक गेदारिं आरो लोगोसे दाब दाब जायगायाव पाब्लिक गेदारिं आरो अफिस बाहायनायनि सायाव नोंथांमोनखौनो होननानै दिनैनि समाव गोबां सुबुंफ्रा सावरायबाय थादों बे समाव बेनि मा बुंथिनो सानो आं सासे फोरोंगिरि आं सासे बिगियान फोरोंगिरि आंहा दायथ'आ बेनिख्रुइ बांसिन फरायसालियावसो बेनिखायनो आंखौ बे माबानिफ्राय बोखारना दोनखादों कम्पानिया आं खोन्थाहरखादों आं सासे फोरोंगिरिसो आंखौ गुबुन खुनु माबाजों आंजों लोब्बा दाला होननायखाय आंखौ लाफाखायाखै बेनिखायनो बिनि सायाव आं जेबो बुंनांगौ गैया आरो आं जेब्ला स्कुल बन्द समाव जुदि माबाफोर फाथियोब्ला आं थांफायो खिन्थु माबोरै फाथियो माबायदि एरेन्जजों फाथियो एरेन्जमेन्टजों आं बेखौ मिथिया आं नुजायोल' आरो माने गोजौनि खावलायनाय बायदि नोंथाङा गावनि फरायसाफोरखौ सोदों होननानै बुंदों बेनि सायाव मा बुङो बेथ' नंखाय आंनि आन्दाराव नायोब्ला दाबो L1आव माखौ नायोब्ला आंनि सिङाव रावबो फरायसा गैया नोंथांमोना नायनो लुबैयो आं बेखौ फोरमायनो हायो खोन्थानो हायो दाबो स्क्रिनफोर दङ